তবুনানি বাগৈ পরিবহন ইয়াফারে হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযানকারী কৃষ্ণবাই তলে তলে ভাই ভাই হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযানকারী কৃষ্ণবাই হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযানকারী কৃষ্ণবাই তলে তলে ভাই ভাই হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযানকারী কৃষ্ণবাই তলে তলে ভাই ভাই रंजित कुमार देवपर्मा हम्पी तिप्रामथा ब्लक कमिटिनि लुआ जिमुंबाय तुइदु हातिओ संसार जागै दङो कतल लुकुकुथुमुं पान्दा तिप्रामथानि ग्रेटार तिप्रालेन्डा सानै दिनै जों हिमबतक हिमलाइखा गोबांमा साइ साइ लुकुरक चिनि अंक्लगै हिमानि नरक नुखुना बुबाग्रानि खरां खानावै दाक्ति दाक्ति चिनि ताबो फाइनाय 14 तारिखआव जों 1200 जना दिल्लीआव थांलाय दं ग्रेटार तिप्रालेन्ड साननानि बागै ओ खरांनो तैबो चुबानानि बागै बुबाग्रानि खरां बायतेबो खरां सुरनानि बागै गोबां मानो चिनि दिनि CPIM BJP IPF ति याकारै चिनि दिनिनि लुकुकुथुम पान्दाव तिप्रामो थाव गदाल फाइबेनै आउनि बागै दिनिनि चिमि हायनो हाय लाइबुमा सैजागनाय दुइदु हातिनि चिमि ग्रेटार तिप्रालेन्ड माननानि दिनैनि चिमि तैबो कदखाय जों याप्रि सेनानि खरांति सानानि ग्रेटार तिप्रालेन्ड नानानि आबोनि बागै कतालतिनि याप्रि आं फिरनाय जत आम चाहेनो दिनैनि चिमि कतालखे तैबो फानकु कतर सभा तैबो फानखे खरांति सालायनायनि बागै सभा संसालायनायनि फाइसिं ताबो थांलाय दङ हामबाय तिनि आरो फाइ मानजाक फाइनाय जतनो जों तिनि आरो गोबां जागानि सिनि लिडार अफ फाइसक बायजाक तेलेमुरा डिस्ट्रिक्ट कमिटि कृष्णपुर ब्लक कमिटि ननो खबै सेन्ट्रेल नि बादं रो फाइसक बायजाक चिनि हजानि सामं थांनाय चिनि कमल जमातिया सं चिनि बरम गोनांजक आति जमातिया सं जों तिनि अफाइकेनो BJP IPF ति ताइ निनि CPM नि याकार फाइनाय गोबां मानसिनि तिप्रा सारकनो बुबाग्रानि मथा तिप्रा मथाव लामजा संनाय थांबाय हाइके सर तेकिसे कक्तमानि बिसिंति खानामानि ताबो दिल्ली फाइनल या बरक जोंनो प्रपोजल रिफाइका जों वहायनो नरक बाय जॉइंट मुभमेन्ट खायै मुभमेन्ट थांनानै मुचुनै चिनि कतगुला चिनि रुल्स एन्ड रेगुलेशन दङ बुबाग्रा बरकनो क खसारखा जुदिओ थांनानै हिगे चिनि कयेकता चिनि क्लियरिफिकेशन नाङा आ क्लियरिफिकेशन जुदि IPF तिरक क्लियर खायरि खाके बरक चिनि लगे थाङि माने चिनि लगे मुभमेन्ट खाय माने फियाबा जों ताव फानो बरकनि जों जे सानमानि क्लियरिफिकेशन आबक ताव फानो मानियाखौ चिनि सेन्ट्रेल कमिटि आवन बागि जों नासिङि दं हाइके सर तिनि ओ जागाव तैदु हाति फालनगो तिनि बुसुक जनानो ति बुसुक गेदारिं गोबां जॉइन खायबेबेने गोबां जुदा मथानि याकारि CPM विशेष खाय BJP IPF ति CPM नि याकारि हामबाय सर